BPF दोलोनि जायफोर मोजां सानग्रा वेलविचार UPPL दोलोनि जायफोर वेलविचार बिथांमोननि गेजेराव मोनसे आल'सना जादोंमोन माने सरसा जिरायलायनायनि नङा जे मोननै बड'लेण्डनि राजखान्थि दोलोआनो ज' लोगो नांनानै सरकार दाजायो नामा किन्तु बेयो बास्तबाव बे कार्यकरि जायाखै आल'सनायाव खोथा बाथ्रा मबाइल टेलिफनावल' बे जादों जेखि जाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा बे लेटारखौ जोङो मोनाखै अफिसियेलि बे लेटाराव रिसिप्टबो गैया आरो जोंनि माने रेकर्डआवबो बे गैया बिथांमोना हयतो हरदोंमोन बहाबा बेयो मिसप्लेस जादों बा जोंनो होफैयाखै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फिन खेबसेबाव बावैसो बिटिआरआव सोलिबाय थानाय राजखान्थियारि जि माखासे थासारि आरो बे परिबेस आरो परिस्थितिखौ नोजोर बोनानै बुंथारनांगौ जिखिनि मेइन पइन्ट्सफोर दङ बिनि सायाव खेंफोरथि होनो थाखाय जोङो खौरांगिरि बिथांमोनखौ लिंदों आरो बे बिथिङाव गाहायै बावैसो खौसेथि बर' माहारिनि आफादफोरनि जि मोनसे इनिशिएटिभ आरो बर' आन्चलिक राजखान्थियारि दोलोफोरनि जि गोरोबलायनायनि जि मेटार बे मेटारखौ लानानै जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद गासै मोन 16 बर'नि माहारियारि आफाद गौथुमफोरा बर' आन्चलिक राजखान्थि हान्जा UPPL आरो BPFनो जेब्ला सावरायनो थाखाय लाइजाम दैथायहरनाय जाबाय आरो जोबोद गोसो गोथारै खौसेथि आरो गोरोबलायनायखौ लानानै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद गासै आफादफोरा ज'है जोङो हाबा मावगासिनो दङ आरो मोननैबो दोलोनि सानै गेदेमा दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोनजों सावरायनो थाखाय जों जेब्लायबो थियारि बे खोथाखौबो जोङो फोरमायदों आरो बे सावरायनायनि थाखाय जेब्ला लाइजामखौ दैथायहरबाय आरो लाइजाम दैथायहरनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांमोननि BPF दोलोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनिसिम गांसे लाइजाम दैथायहरफिनदों बे खोथाखौबो जोङो 9 आगस्तआव बड'फा हाउसआव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गुवारै गोथौयै जोङो फोरमायदों आरो बिथांमोना जि लाइजामखौ जोंनो दैथायहरदोंमोन बे लाइजामाव जिखिनि खोथा लिरनाय दङ जों बेखौ दाबो खेंफोरथि बा बिनि सायाव जोङो रावनोबो जों फोरमायाखै बेखौ जोङो जोंनि गेजेरावनो लाखिनानै दोनदों नाथाय जोङो बे लाइजामनि आधाराव फिन खेबसेबाव आरोबाव जोङो दैथायहरदों जे हाग्रामा महिलारि बिथांजों जों थोंजोङै सावरायनो लुबैयो हास्थायो आरो बे माहारियारि आफादफोरनि मोनसे लुबैनाय बुजाबुजिया मा लेभेलाव जागोन खौसेथिया मा लेभेलाव जागोन बे उननि बाथ्रा किन्तु सावरायनो जे हास्थायो लुबैयो जों बेखौ फोरमायदों आरो 12 दिनैनि बे सानखौ 12 आगस्तखौ जोङो मोनसे सम मोनसे होनानै जोङो खावलायहरनाय जादों आरो बिनि गेजेरावनो UPPL दोलोनि आफादगिरि बिटिआरनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथां आरो बिथांमोननि दोलोनिनो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथांमोना सानैबो 10 आगस्त 10 आगस्तआव फैनानै बड'लेण्ड गेस्ट हाउस हाउलियाव प्राय 2 घन्टा मोन 16 बर'नि गेदेमा माहारियारि आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननि दैदेनगिरिजों खौसेयै जों जयै रायलायदों बे रायलायनायाव मा जाखो मा जायाखै जोङो खौसेयै मोन 16 आफादा साननै सानथामनि उनाव सावरायफिननानै जोङो बेखौ फोरमायगोन दा खोथाया जाबाय मा आं बेखिनि रेफारेन्सखौ बेखायनो लाबोनांबाय जे नैबे लाइजाम बे लाइजामा जाहैबाय फेसबुकनि गेजेरजों बेयाव इउनाइटेड निउसनि गेजेरजों ओंखारदों आरो BPF दोलोनिनो सासे दैदेनगिरि माने बिबानगिरि बिथांमोननि पेजनिफ्रायबो बियो आपल'ड जादों जे 2020 सननि 23 डिसेम्बराव BPF दोलोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि सिगनेचार आरो प्रबिन बर' बै समनि मावफुं गाहाय नेहाथारि BPF आरो UPPL
जथायै बिटिसिआव सरकार दानायनि सायाव सावरायनो बा मदद खालामनो हांख्रायनानै गांसे लाइजाम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बड'फा हाउस एड्रेस होनानै बिथांमोना जोंनो लिरनानै हरदों। दा बे लाइजामाव गोबां खोथा दङ, अलरेडि बे ससियेल मिडियायाव आपल'ड जाबाय। खोथाया जाहैबाय जे मेल मिटिङाव खौरांगिरि बिजोङाव दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों जे बै समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनो खौसेथिनि थाखाय लाइजाम हरनाय जादोंमोन, किन्तु बिथांमोना बे समाव गोसो होआखैमोन होननानै। दा खोथाया जाहैबाय जे 7 आरो 10 डिसेम्बराव 2020 कभिडनि उनाव बिटिआरआव बिसायख'थि जादों। 12 डिसेम्बराव काउन्टिं जादों, रिजाल्ट फैदों आरो 15 डिसेम्बराव जों जिखौ नुदों इउपिपिएल दोलो, बिजेपि आरो जिएसपि लोगो नांनानै बिथांमोना भट टेकिं लानानै सरकार दादों। आरो बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांनि पार्टिया जिहेतु मोन 17 मोनदोंमोन, सिंगल माने लार्जेस्टमोन, बिथांमोना मेजरिटि मोनाखै बा मेजिक नाम्बार मोनाखै, किन्तु सिंगल लार्जेस्ट। आरो बे हिसाबै बिथांमोना गुवाहाटि हाइकर्टआव बिथांमोना पिआइएल होदोंमोन बा केस होदोंमोन, पिटिसन। आरो बे पिटिसननि आधाराव 26 डिसेम्बर 2020आव गुवाहाटि हाइकर्टआ फ्लोर टेस्टनि थाखाय मोनसे दिन थिक खालामनानै होनाय जादोंमोन। दा खोथाया जाहैबाय बिनि गेजेरावनो 15 तारिखआव भट टेकिं लाबाय, 26 तारिखआव हाइकर्टआ फ्लोर टेस्टनि थाखाय दिन होबाय। 23/12/2020आव गांसे लाइजाम बिथांमोना दिनै आपल'ड खालामदों। बे लाइजामाव जिखियानो लिरा मानो, किन्तु बे लाइजामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अफिसियेलि जोङो मोनाखै आरो जों सैथोनि आधाराव बे खोथाखौ बुंदों। आरो बै समनि गाहाय नेहाथारि, आं बै समाव आफादगिरिमोन, गाहाय नेहाथारिमोन लरेन्स इस्लारि, आथिखाल बिथाङा एमएलए, बिथांजोंबो रायलायबाय जोङो, बिथाङाबो मोनाखै। आरो बे लाइजामाव कुनु रिसिप्ट कपिबो गैया। हयथ' बिथांमोना लाइजामखौ लिरदोंमोन जानांगौ बा लाइजामखौ बिथांमोना ड्राफ्ट खालामदोंमोन जानांगौ, किन्तु बिथांमोना जोंनो इस्यु खालामाखै बा बेखौ दैथायहराखै। आरो सोरनिबा दाराय बिथांमोना जुदि होफैदोंमोनब्ला जाय होफैग्रा बे कमिउनिकेसनाव माबा मोनसे गेप जादों। जोंनि अफिसियेल प्रसिडिं रिसिप्ट एन्ड डिसबार्स माने इन एन्ड आउट जि रेकर्ड जोंहा थायो लाइजामनि, बे लाइजामाव खिन्थु जेबो जोंनियाव अफिसियेल रेकर्ड बेबायदि तथ्य दिनैसिम गैया। दा बेखायनो खौसेथिनि लामा हान्थिनानै हाबा मावबाय थानाय समाव दिनै जोंनि सायाव मोनसे ब्लेम लाबोनो नागिरदों जे जोङो बै समावनो खौसेथिखौ नागिरदोंमोन, नाथाय एबसुआ बे खौसेथिखौ जोगारदोंमोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सार्थआव 35 लाख बिटिआर रायजो राजानि बर' हारिनि अस्तित्व आरो जातीय सार्थआव, जातीयताबादनि सार्थआव जों मालाबाबो रावखौबो थगायबोफारनाय खोथा गैया। किन्तु बेबो सैथोदि बिपिएफ दोलोनि जायफोर मोजां सानग्रा वेल विचार, इउपिपिएल दोलोनि जायफोर वेल विचार, बिथांमोननि गेजेराव मोनसे आल'सना जादोंमोन, माने सरसा जिरायलायनायनि नङा, जे मोननै बड'लेण्डनि राजखान्थि दोलोआनो ज' लोगो नांनानै सरकार दाजायो नामा। किन्तु बेयो बास्तबाव बे कार्यकरि जायाखै। आल'सनायाव खोथा बाथ्रा मबाइल टेलिफनावल' बे जादों। जिखि जाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा बे लेटारखौ जोङो मोनाखै अफिसियेलि, बे लेटाराव रिसिप्टबो गैया आरो जोंनि माने रेकर्डआवबो बेयो गैया। बिथांमोना हयथ' हरदोंमोन, बहाबा बेयो मिसप्लेस जादों बा जोंनो होफैयाखै, बा बिथांमोना हरनो होननानै ड्राफ्ट खालामदोंमोन किन्तु बेखौ होफैनाय जायाखै। गोबां कारन थानो हागौ, बिनि स्पष्टीकरणखौ जों होबाय। दाबो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, मोन 16 आफादा हाग्रामा महिलारि बिपिएफनि मानगोनां आफादगिरि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नेनानै दङ। जोङो जेब्लायबो थियारि, जिहेतु जों बिथांमोननो लाइजाम हरदोंमोन आरो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिथाङा जोंजों सावरायबाय। मा सावरायखो बे खोथाखौ लानानै गासै 16 आफादासो निर्धारन खालामगोन आरो बेयाव जोङो ज'है जुथुमफिननानै उनाव जोङो रायजो राजानो मिथिहोगोन। बे मोनसे बिथिं ना दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो सैथो
आरो मोनसे बिसासनि आधाराव खामानि मावबोदों आरो मावगासिनो दङ 2024 सनाव खौसेथिखौ लानानै जेला खोथा बाथ्रा सावरायनाय जादोंमोन ब्रैथि खेबनि थाखाय विभिन्न लेयाराव विभिन्न फेसाव हाग्रामा महिलारि आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनजों एबसुआ सावरायदोंमोन आरो मोन्नैबो दोलोनि दैदेनगिरिफोरा गावबा गावनि लेभेलावबो सावरायदोंमोन फैयै फैयै 2024 नि डिसेम्बर दानाव बेयो थाबथादों दिनै बे सावरायनायाव स्वयं रिहन दैमारि बिपिएफ दोलोनि सासे दैदेनगिरि बारग' मन्त्रि आरो उदालगुरि विधानसभा समष्टिनि बारग' एमएलए बिथाङाबो गाव स्वयं बै समाव रायलायनायाव आग भाग लादोंमोन इमानुएल मुसाहारि रिहन दैमारि रबिनसन मुसाहारि खाम्फा बरगयारि रबिराम नार्जारि साबा मेन दैदेनगिरि आरो बिनि गेजेराव रिहन दैमारि बिथाङा आंजोंबो आलादायै रायलायदों जे खौसे जायोबा मोजां आरो खौसेयै जोङो हान्थिलांनो हायोबा जोंनि जि जेंना जोंनि जि भुल बुजाबुजि आरो बिटिआरखौ आन्सलिक दोलोआ मजबुतै सामलायलांनांगौनि थाखाय जोङो रोखायै हाबा मावलांनो हागोन बे खोथाखौ रिहन दैमारिया आंनि सिगाङाव बुंदों आरो दिनै फैयै फैयै जि 2024 नि डिसेम्बर दानाव जि थाबथानाय बा थाद'नाय बियो 2025 नि एप्रिल मे दाननिफ्राय इलेक्शनियारिं जि माने मेल मिटिङाव हाग्रामा महिलारिया बारम्बार मोनसे खोथाखौनो रिपिटेडलि बुंबाय थादों जे बै समाव बिथांमोन मोननै दोलोआ नांलाय खमलाय जानानै बे प्रसेस बे जि थासारिखौ नस्थ' खालामबाय जों आरो बेयाव आवगायासै एबसुआ जोङो सेफ डिस्टेन्सआव जोङो अबजारभेसन खालामनानै थाबाय किन्तु हाग्रामा महिलारि बिथाङा 100 टाइम्स बिथाङा बुंबाय जे दिपेन बर' आरो एबसुआ फैनानै बा खाम्फा बरगयारि बिथाङा फैनानै आंजों सावरायदोंमोन जि सावरायनायाव रबिराम नार्जारिबो दङमोन खनिन बसुमतारिबो दङमोन जे एबसुआ आंनियाव दायित्व लानानै थांदोंमोन हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' मोननै दोलोनि आफादगिरि मुरब्बीजों बिथांमोना जिरायहोगोन मोनसे टेबोलाव होननानै आंनियाव बुंनानै थांदोंमोन बे खामानिखौ एबसुआ दिनैबो मावाखै दिनैसिमबो मावनो हायाखै आरो एबसुआ मावोबा मोजां आङो आसाबादि होननानै बिथाङा फोरमायदों आरो बे एखे खोथाखौ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों सावरायनाय समावबो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों रबिराम नार्जारि बिथाङा एबसुनि जुथुम्मा दतमायाव जेला जोंनियाव बाहागो लाहैयो हाग्रामा महिलारि बिथाङा जे गावनो मेसेज हरदों जे एबसुजों बिथाङा जि रायलायदोंमोन बेखौ एबसुआ आवगायफिननांगौ होननानै रबिराम नार्जारि बिथाङाबो जोंनो फोरमायदों दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा रिपिटेड टाइम्स बुंनायखायसो दुलाराय बर' फरायसा आफादा बे थाद'नानै थानाय जि प्रसेसखौ फिन आवगायफिननांगौ आवगायफिनजायो नामा बेखौ साननानै 13 जुलाइआव बर' माहारियारि आफादफोरखौ लिंनानै सावरायदों आरो 3 आगस्टआव सावरायदों बयबो एकमत बुंदों जे खौसे आरो गोरोबलायनाया जानांगौ मा आधाराव बुजाबुजि जागोन बोरै आवगायगोन बे उननि खोथा किन्तु सावरायनाया जानांगौ आरो बेखायसो लाइजाम हरदों जोङो दा रिहन दैमारि बिथाङा गावनो स्वयं दङमोन हाग्रामा महिलारि बिथाङा रिपिटेडलि 100 टाइम्स दिनैबो बुंगासिनो किन्तु दिनै बिथांमोना जुदि माने रायजो राजानि माइन्डसेटखौ डाइभार्ट खालामनो नागिरबा बोरै जानो आं रावखौबो सोंखारनो नागिराखै कारन जोङो दाबो नेनानै दङ आसाबादि जे बिथांमोना जोंजों सावरायगोन बा हाग्रामा महिलारि बिथाङा जोंजों सावरायगोन बेखायनो रिहन दैमारि फ्रेस मुसाहारि बिथांमोना राजखान्थि दोलोआव दङ बिथांमोना दिनै बिजाथि बिथांमोना इलेक्सन केम्पेइनाव दङ खोथाखौ बुंनांगौनि थाखाय जानला मानला खोथा बुंबा बियो थगायनाय जायो आरो जोङो रावखौबो सोंखारनानै परिबेसखौ गाज्रि खालामनो नागिराखै कारन बुंनांगौबोथ' जोंबो बयबो हालायलायो दा बेखायनो जोङो पजिटिभ मोनसे कनस्ट्राक्टिभ परिबेस लानानै जोङो दाबो नेनानै दङ आरो बिथांमोना सोरखौबा थेला थेलि खालामनायनि खोथाखौ साननाङा सोरखौबा सोरजोंबा नारना हरनायनि खोथाखौ साननाङा जों मोननैबो दोलोनि सायाव दाबो बिसासखौ लाखिनानै बे प्रसेसखौ जों दाबो नेनानै दङ गोजोन्थों